हेलो लोगोफोर जाय बिथांमोना गोदानै निउलि फेसबुक पेज क्रिएट खालामदों एबा खुलिदों बिथांमोना कुइसन सोंहरदों जे आदा आं पेज गोदान मोनसे खुलिदोंमोन स्टार्सनि अपसनखौ माला इनेबल खालामनो मोनगोन माला बेंक एकाउन्ट साबमिट खालामनो मोनगोन आरो माला कन्टेन्ट मनेटाइजेसनखौ मोनगोन माब्रैहाय मोनगोन होननानै सोंहरदों स' बेफोर गासैनिबो सोंनायनि फिननायखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों प्रेक्टिकेलि आं खिन्थागोन स' लोगोफोर भिडिअखौ फारसेनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां गिबियावनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानो नोंथाङा जुदि फेसबुक पेजखौ गोदानै क्रिएट खालामदोंब्ला थिगानो दङ नोंथाङाथ' फेसबुक पेज खुलिबाय जेला नोंथाङा मोजां खामानि मावबाय जेला स्टारनि अपसनाबोथ' इनेबल जाखागोन कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौबो मोनगोन गासैबो अके जाजोबगोन जुदि नोंथाङा मोजां खामानि मावोब्ला दा जोंना बेसो पेजखौथ' खुलियो गोबाङानो नाथाय कन्टेन्ट मोनाबा बायदि बायदि भिडिअस आपल'ड खालामनानै गुबुननि संस गुबुननि भिडिअस बायदि बायदि गावनि अरिजिनेल कन्टेन्ट हगारालासिनो बेले बेजे खामानि मावना लानायाव बिथाङा ससेयावनो थाथ'नो गोनां जाहैयो एबा फेसबुकनिफ्राय जेबो आर्निं खालामनो हाया जाहैयो दावगानो हाया स' बिनिखायनो नोंथाङा फेसबुक पेजानो जा प्रफाइलानो जा इउटिउबानो जा नोंथाङा गोसो होनानै नोंथाङा नाजानानै मोनफा मोनफा गावनि अरिजिनेल कन्टेन्ट सायख'नानै नोंथाङा आपल'ड खालामनांगोन रेगुलार कन्टिनिउ नोंथाङा खामानि मावबाय थानांगोन अब्लासो साक्सेस जागोन आरो साक्सेस जानो थाखाय सानसे बा साननैयाव जाथारगोन होननानै नोंथाङा जेबो साननाङा एक्सपेक्टेसन नोंथाङा आर्निंनि सायाव बारा सानथ'नाङा नोंथाङा गावनि अरिजिनेल कन्टेन्टआव फकास खालामग्रो बिनि उनाव अट'मेटिकलि आर्निंआ फैगोनखि आरोखि स' लोगोफोर नोंथाङा जुदि दा फेसबुक पेजखौ गोदानै क्रिएट खालामदोंब्ला बारा गोबाव जायाखैब्ला बारा फल'वार जायाखैब्ला नोंथाङा स्टार्सनि अपसनखौ माब्ला मोनगोन एबा नोंथांना फल'वार्सआ बुरजा जाबाय नाथाय स्टार्सनि अपसन मोनाखै कन्टेन्ट मनेटाइजेसन मोनाखै बेंक एकाउन्ट मोनाखै मानि थाखाय मोनाखै आरो माब्रैहाय मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनो खिन्थालांगासिनो नोंथांमोना नायलांलाय स्क्रिनाव फार्स्टआवनो बेयाव पेजखौ अपेन खालामबायथ' ओमफ्राय प्रफेसनेल डेशबर्डआव जेब्ला क्लिक खालामगोनथ' खालामनानै मनेटाइजनि सेक्सन दङ बेहाय नुगोन आरो सिगाङावनो खिन्थाखाबाय फेसबुक पेज जा बा प्रफाइलानो जा माखासे सेटिंस थायो बे सेटिंसफोरखौ नोंथाङा मोजाङै सेट खालामनानै ला बेफोरनि सायाव आं भिडिअ बानायखादों प्लेलिस्ट डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेयाव फेसबुकनि गासैबो डिटेल्सनि भिडिअस नोंथांमोना मोनजोबगोन स' सेटिंसफोरखौ खालामखांनायनि उनाव जेब्ला नोंथाङा बे कन्टेन्ट मनेटाइजेसननि थाखाय बा स्टार्सनि थाखाय नैबे प्रफेसनेल डेशबर्डआव क्लिक खालामना मनेटाइजेसननि सेक्सनाव क्लिक खालामो बेयाव जेबो नट येट एभेलेबल बेफोरबायदि देखायगोन दे जुदि नोंथांना फेसबुक पेजआ गोदानब्ला स' बेयाव कन्टेन्ट मनेटाइजेसन दं स्टार्स दं साबसक्रिपशन्स दङ स्टार्सआबो इनेबल जायाखै कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलाबो इनेबल जायाखै जोबोद इम्परटेन्ट बे पइन्टखौ नोंथाङा गोसोआव ला आरो आं मा खालामदों बेखौ मा बुंदों बेखौबो नोंथांमोना गोसोआव ला दा स्टार्सनि अपसनाव आं जेब्ला क्लिक खालामगोन बेयाव नट येट एभेलेबल बेयाव क्लिक खालामोब्ला बेयाव नुगोन क्राइटेरिया एलिजिबिलिटि क्राइटेरिया दङ स्टार्सआवबो मोनसे स्टार्टिंआव जाय फेसबुक पेज क्रिएट खालामदों थ' एलिजिबिलिटि क्राइटेरियायाव जेब्ला क्लिक खालामगोन नायनो हागोन नोंथांनाव मिनिमाम 500 फल'वार्स नोंथाङा मिनिमाम जानांगोन अब्लासो स्टार्सनि अपसनखौ मोनगोन दा हमनानै ला बेहाय 30ल' फल'वार्स जादों अब्ला माखासे 500 फल'वार्स बेयाव जाथारनांगोन अब्लासो नोंथाङा बे स्टार्सनि अपसनखौ इनेबल खालामनो मोनगोन जानो हागौ बेयाव बिनि उनावबो नोंथाङा बेंक एकाउन्ट सेटआप खालामनायनि अपसनखौ मोननो हागौ बा नोंथाङा स्टार्सनिफ्रायानो जा गुबुन आर्निं टुल्सनिफ्रायानो जा $25 जानायनि उनावसो बेंक एकाउन्टखौ क्रिएट खालामनायनि अपसनखौ मोनो बाट गोबांनावनो बेफोरबायदि नङा सोरनाबा सिगां मोनो सोरनाबा उनाव मोनो सोरनाबा $25 जानायनि उनावसो मोनो बेफोरबायदि आरोना स' बेंक एकाउन्ट बा नोंथाङा आर्निंखौ सानग्रोआलासिनो नोंथाङा गावनि कन्टेन्टआव फकास खालामग्रो आरो नोंथाङा बेखौ मिन्थिनानै ला 500 मिनिमाम फल'वार जानांगोन बिनि उनावसो स्टार्सनि अपसनखौ मोनगोन दानिया नेक्स्ट जोबोद इम्परटेन्ट कन्टेन्ट मनेटाइजेसन दा कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ माब्रैहाय मोनगोन बेबो सेम कन्टिनिउ नोंथाङा अरिजिनेल भिडिअ फट'स एक्टिभ था कन्टिनिउ एक्टिभ था स' आङो नैबे कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलावबो नोंथांमोना क्लिक खालामना खिन्थानि बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा मा खामानि मावनांगोन फार्स्ट बेयाव साबमिट इन्ट्रेस्ट फर्मखौ साबमिट खालामग्रोनांगोन इन्ट्रेस्ट फर्मखौ साबमिट खालामनानै दोनखा बे रिभिउआव थांगोन आरो नोंथाङा जुदि कन्टिनिउ एक्टिभ थायोब्ला कन्टेन्ट मनेटाइजेसनाबो इनेबल जागोन कन्टेन्ट मनेटाइजेसननि थाखाय जेबो क्राइटेरिया गैया स्टार्सनि अपसन श' जायाखै स्टार्सनि
टुल्सखौ नोंथाङा मोनाखैब्लाबो कन्टेन्ट मनेटाइजेसनखौ मोनग्रोनो हागौ जुदि नोंथाङा मोजाङै रेगुलार एक्टिभ थायो फेसबुकआव अरिजिनेल कन्टेन्ट फार्स्ट स्टार्टिंनिफ्रायनो जेबो प्रब्लेम गैयालासिनो खामानि मावोबा थाबैनो मोनो बेसिकेलि गोदान इउजार्सफोरनोसो बांसिन कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ थाब हरग्रोगासिनो मानो होनबा स्टार्टिंनिफ्राय जेबो जायना प्रब्लेम गैया गोदानावनो मोजाङै एक्टिभ रेगुलार थागासिनो बै बिथांमोना कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ मोनगासिनो दं बेनिखायनो नोंथाङा फार्स्ट साबमिट इन्ट्रेस्ट फर्मखौ खालामग्रो स' बेफोरबायदि कन्टेन्ट मनेटाइजेसन थुनानै बेफोरबायदि श' जादोंब्ला साबमिट इन्ट्रेस्ट फर्मआव क्लिक खालाम बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो वाइट लिस्टआव जानानै थागोन बेनिफ्राय कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ नोंथाङाबो थाबैनो मोनगोन स' नैबे साबमिट इन्ट्रेस्ट फर्मआव क्लिक खालामना हो दे बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि नुजागोन आरो खनसेबाव साबमिट खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदि साबमिट खालाम इन्ट्रेस्ट साबमिटेड दे इन्ट्रेस्ट साबमिटेड जाबाय बियो माने वेट लिस्टआव नोंथांना थांबाय आरोखि स' नोंथाङा बेखौ बेक खालामनानै दा नायनो हागोन खनसे रिफ्रेश खालामनो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलाव क्लिक खालामगोन दा नायनो हागोन इउ आर अन दा वाइट लिस्ट बेफोरबायदि नुजाबाय स' नोंथांना दा रिभिउआव दंहैयो रिभिउआव थांबाय आरोखि बेनिखायनो जोङो कन्टिनिउ फार्स्टनिफ्राय खामानि मावोब्ला नोंथांना जोबोद इजि जागोन रां खामायनो फेसबुकनिफ्राय दे स' बेखिनिखौनो आं नोंथांमोननो खिन्थाबाय नोंथांमोना दा मिथिनानै मोनबाय अभियासलि स' बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन खालामनानै होदो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोनहा नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार